संथ'वाखै नालाय फोरानगासिनो आरो जाबाय हयसे न' जाबाय नै जोंना देखायबावनि आङो नै बेयावहाय जायगाया बेबायदि जोंहानि बाबुआ नै थानो बाथारबाय नै बे खमग्राया जोंना मेथाइ जानो लुगैबाय नोङो हा दाहाय मोनजागोन दे बिदि लानाङा माबागोन हामा जागोन सिङावहाय नै मा नायगासिनो मिसार बरिं मोनबाय नै एम्फौ जानायखौ नायदों आयु दसेनो जाजोबखोनो हाखासिगोनदां हनै एम्फौआ आयु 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 गिलु बालुथारलै मा बुस्थु बेलाय दाउ बेदर जादों एम्फौआ दाबो जाबावाखै आंना खामानियानो माला थांनो मोनबावगोन नै माबायदि जानो हायो नै आयु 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 42 आङो नै गारि सार्भिसिं खालामफैदों दा आंनिखौ खालामसिगोन दायो ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिगोन आङो सुखांनायनि उनावसो खालामो मैलाथारमोन नालाय गारिया दायो आं गारिखौ खालामसिगोन मोबाइल ले लो और नहीं क्या चला पीछे बता ना हमारा रोए तो दे दे समझ ला हमारा तो रहा ना पीछे दे हमने क्यों जान तो देर लगी गाड़ी सर्विस मेसेज লাগিব নেকি नालागे